हेलौ रायजोफोर, आंनि चेनेलाव बयखौबो बरायलायबाय। जोंहा नै दाख्लै आं बोरमा फार्म बानायहैनो होननाया दैलामाव नै दा लाजोब्बाय, औवा लाबाय, माबा लाबाय, थखथा सखथा, बोरमा सोरमा। बोरमायाथ' आं खिन्थाखादों बांद्राय गैथ'वा, न'आव जि दंमोन बेखौनो दोनहैग्रोगोन। ओमफ्राय बेनिफ्राय लासैनो बारायलांबाय थानोसै आरोखि, माफा मानै माफा मानैनो। जायखिजाया दा नैबेखौ दोनग्रोनानै थाबनो एसे एसे लादेरबाय थागोन आरोखि बोरमा बिमानो। जायखिजाया जायगाखौ माबा स्टेबोल खालामनानै दोनहैग्रोनि आङो। दा थखथा सखथा सेस ट्रेक्टरजों फंबायमोनखौ लानानै दा दैलामावनो संनानै जाहैनोसै बिसोरनो। बोरमाखौबो थिखोजोबखाबाय नायनोबा। नै आसोलफ्रा ट्रेक्टराव लड होजोब्बाय दैलामबारि। दा दन्दर बे बोरमा फिसा हमदों नै, बोरमा फिसा फिसा थिखोजोबदो। गैया नुवाखै या सेसलै। बोरो बोरो सिं लाबाय, बेयावनो थानाय मानाय बानायगोन नालाय, उनाव मानसि दोनगोन नालाय, मानसि नेग्रा दोनगोन। दाथ' नांथ'वा। नै बोरमाफ्रा सिं सिं लाजोब्बाय, न' बानायनो थिङाबो बुरजा लाबाय, बाथाम लाबाय, माबा थखथा बेनोसै आराम लुहैनोसै। लुसिजोबसै दा जोंनो, रावखौबो नाङा जोंनो हाजोबखायो। मेमब्रा मेंथा जाबाय मानसिफ्रा, गोलोमदै गोलोमदायनो दानो। माबाफोर बाखि थाबाय नामा? हा बबे? औ औवा खम जानानै माबायदि गाखोबोनांदों नायलाय, सिद्दाखा जलदुब थांखागोन दैनिफ्राय। नै फार्म बानायनो नागिरनाया बेसेबां खस्थ' नुबाय। नै सिद्दा हाग्रायाव थाग्रा मानसि एसे रोंखानायखायसो माबाबाय जोङो। हैस सेसखा बोरैबा माबानाय मोननाय नङा, दोला हैजोबो नै माबायदि सिदा। बेफोरसो दा जायगाया ने। याद हैस हाब्रां नुबाय, गारिनो बावबायमोन दे। डेन्जारलै डेन्जार। बेयाव गाखोनांगौबा नुबाय सिदानो, बेयाव केमेरा खेबजानाय नंला, गोलैलांनोसो हागौ। नुबाय बेसेबांबा गोजौ, ओरैथ' सिद्दामोन, हमथा हमथि खुनुरुखुम फैबाय, दानजेनबाय हाग्रा गेजेरावहाय। औवाया खम जाना होदों, आं बुंखादोंमोन नोंसोरखौ खम जागोन होननानै। नुबाय औ औवा मालिकआ जासिगोन। ओंखारफिननायाव बेसेबां खस्थ' नायदो, जिरायनानैसो ओंखारनांसिगोन नामा दन्दर। होद सिखाया गद गैया नै, लालाय सिखाया नै, सिखाया लादो। जनांसिगोनसो, जनांगोन। नुबाय सिद्दाखा। हाबाय न'खौ आसोला खाजोब्बाय खावसे आदा, बेयावनो दासो बैजों मानसि थाग्रा जागोन बे बै साइडआव। बे बोरमा खाथियावथ' थाजाया नालाय, मानसि दोनफैबा नेनो। नै खुथियाथ' बैजों दंलाजोबो हनै, मैसो मोसौनि एसे गोजानाव नुफैबाय जों एक्सट्रानो। माबाफ्रा नै बोरमाफ्रा खाथ'बाय, मानि दा जायगाखौ एडजास्ट खालामनांगोन ना बियो, खाथ'नांगोन, नङाबा आगारबा जायगाखौ लाफिननो रोंनाय नङा। साननै सानथाम खानानै बे गन्द्रायाव सोनानै दोनबानो उनाव जालांसिगोन आरोखि। माबायाव बोरमा दोनग्रायाव बैसां खाजोबगोन बेयाव। दैलामाव बिराद मोजां ग्रिन नुयो, ग्रिनलेण्डनो। दाथ' माबा नालाय एसे रानख्राव रानसिनो। दा गेजेरसिम मावनानै मेंनानै जासिनोसै जों दा दन्दर, दा जासिथ'नोसै दा गेजेरसिम मावनानै। आइटेमाथ' दा जेबो नंबावा, दा मोनायावसो नोंसोरखौ गिफ्ट होनाया। नै मावना बेथ' बयलारसो बे, ओमफ्राय बे ছাগলী, এইটো ছাগলী। ছাগলী মাংস होननायनि मांख'थे मांख' दुथामान আছে। जासिजोबसै दा, जासिनानै होफिनबावसै मावनाया। औवाया थोआखै, अबेबा सोरनिखौबा बायनानै दाननांसिगोन, नङाबाथ' जानाय नङाना। आइया आइया आइया, दैजों हासुहरखो ना माखो बे? हैद ओमफ्राय मा बेसे गोबाव नांबावगोन? गाबोन बोरै गाबोन जानांगौ? हरनि 1थासिम मावसै। सानसेनो हानायखौसो लुगैदां। औ हेल'जिन दंखायोना। हेल'जिनाथ' अबाव नोंसो अबाव गारबोखो 6थासो दंमोन। सेस नोंनो गारबोजोब्बाय। बे आथिंखौ जागोनलां आथिंखौ सुन्दर। बोरमा न'आव गय जाजोबनायखाय उफाय गैया दोनफैनांथारबाय आं। नै बिफां माबा बेयाव नैबाव थाग्राया बेयाव दै लोमोनोलै, बेयाव दै लोमो। दै लोमासो होनदों माथो बेयाव। थोद लोमोनो नों होनबा जायो नामा? खोगोन ट्रेक्टरजों। दे जों बानायबाय थाबावनोसै, उनाव कमप्लिट जाबा देखायबावनोसै माबानायखौ। ओमफ्राय दा नै जानायनियावनो जोङो सोर सोर ब्लगखौ नायदों थेंकिउसै। बेयावनो जों बिदाय हरबाय ने। बाय बाय नुदो। बाय बाय। मा नुदों? बाय बाय। राननाय माथो गावनियाव बांसिन लाखोना माखो बिलाय? हैद समान सुबावबाय दाबो माबा लानानै मिटार लानानै। मिटारजों सुयो सोरबा बेदरखौ। जारला गोजा रे। क्या गुन्ना बानायग्रा थु माथो एथ' लासै लासै। दाउब' थावब' बा बिराद समायनालै। खारफैबाय थानोसै आं बे फुङाव। जाबाय बाय बाय होनबाय दा। दे ब्लगखौ नायनायनि थाखाय थेंकिउसै खनसेबाव ने। ओमफ्राय दे नेक्स्ट ब्लगआव लोगो मोनसिगोनलाय, कमप्लिट जाबा देखायबावगोन जों।